Ih kepia ih kah kotor rumahnya dah. Ini 11 तारिख मार्च 2021 मियाओ कैसा 10 तारिख इलेक्शन मानी माने IPFT पार्टी हारि थांगा तो आंनि जि प्रार्थी दंनि IPFT नि नायनां हाल हाल आश्रम बारिनि आंनि बुंगा बावै देबरमा जों तो तगलाबांनि तालायखै कैसे क्या हारियो अब जनता निराय हयतो IPFT पार्टी नि प्रार्थी न जनता हामजालियाना आंनि बागै जों दिनै हारि थांगा हारि मान बिसंतै आं मिया जखन काउंटिंग हरय प्राय 3टा रकम फाइका 3टा रकम फाइ आगुनाय बरक आनि अंकने सिरि खगलायका त्रिपुरा मथानि बरर अनेक सिरि खगलायका सिरि खम जोंतु जोंरो 10-12 जन आनफेर तुया गनाय आंगा नगन दंदंनि दंदंनि बिसंतै हरकाय प्राय 8:30 नागाद आनि बानो बिथि दिकारांखा 3टा देबिया अब तो प्रमाण जत नंनाय ये 3टा देबे बिथि दिमान बिसंतै तिनि आनि प्राय 2.5 लाख टाका बाननि आखतिंखा आस्था बिमु अब एमनबो बिथैका अते साना हामलिया एमने बरक आं सिनिका ताबो बरं बुं सालिया आं जेसना आइनि नखरा थामफ्रो आब्रो बरं नि बुं तै आं पेस खायनाय आबनि बागै जतन न सारा त्रिपुरा राज्यनि सिनि अंथाय बाराराव आंखौ गोजानाम जों तामहिंखाय राजनीति खायो पार्टी सिखायाबा जानजानि पार्टी पक्ष पार्टी के किन्तु उमाहाय सम्पद कैसे बान दबो कैसे बिथि दिवै सम्पद न खति खेमागाय अब खूब माने जरा खति खेनै बिनि अब चालिया अब न आं सारा त्रिपुरा राज्यनि बर रंना मेसेज दिनाम जों जाहाथे फन आगामी दिन उमाहाय जाहाथे पार्टी तो खायो जत न हारजि तगला मांनि तालाय माथा तालायो गेता लेखे अब कैसे हारिनाय हारि थाखा आंनि जे हारिका आं IPFT नि प्रार्थी आं हारिका आं तो केवल बुंसाया गे बरगानि अंगै अनेक गारि बाइक के बाइक गुरुगानि लामा आनि कानाना लामा सरकाना बरो yang दिखे हर 8:30 नागाद हर फैया गनै इरो बाइक बिथंरिया गनै हर yang दिखे फैया गनै बिथि पातल थाइताम दो बानो खेले गनांखा लगे लगे न आं बफांतला आसुक जा किन्तु उरो फाइखिगले बरोखाय सिनिलिया बाइक नि फैयो कैसे चालंनाय ओगलो बरना खां सिनेगा ठीक आनि इ बान लामानि एकदम बुरावा नगा हामनांगौ प्रावा स्ट्रिक लाइट दङ स्ट्रिक लाइट तला पथ सेराय आं बरक सिनि रुखा किन्तु आं आइनि नखरा थामफ्रो बरं बुंबाय आं मामला दाय खेनाय आबुना आं दुख नांगौ कारण आं दिनै IPFT पार्टी प्रार्थीङै रुजुते अनलाय खेलाया अब सारा त्रिपुरा बरं सैमानो सारा जाति अंग जातिनि जनजाति बरं सैमानो IPFT पार्टी खेलाय जदि आं सब अनलाय खेलायै आनि बानो बिथि दिखे दिमानि अब खबै सालिया अब जे दिनै बिनि बिराद अननायखा आं तो केबनि पुरबतनि हाल्ला बानजै बिनि बुंबाय कैसा आं कुनु कक थैसे राम पतर सामागुरि IPFT पार्टी खायो आं जाति दफानि बागै खायो हयतो जाति दफानि बागै खायतानि आना जनता हामजालियाना त्रिपुरा मथानो हामजागै बुद देखा बर जितिखा किन्तु आनि बानो माहायके दयारे गानि प्राय 3 गानि कासा आनि बान प्राय 2.5 लाख टाका आनि खति थाखा आबनि बागै आं सारा त्रिपुरानि बागै मेसेज दिबो माहाय जोंनि खुंथायबारा माहाय जुदि माने अब खबै जायो आगामी दिन अब हाय तां सारा त्रिपुरानि बागै मेसेज दिबो एवं कयो आं सारा त्रिपुरानि बागै हामबाय जतन हामबाय।